O ha sungsar no naina hinai no asai phaikha takhuk bisurai de brahma. O kapalni biriman buma tong tutui no buma kwrui hai. Bufa tong tutui no bufa kwrui hai. Bufa tongsa ma bo kapalni biriman chaya hamya kapal manai kobor hinjago obahai ongino tabuk hingke hik hinjaknai bo sajalana kalangi o sajalani kapalni biriman yakung tolani sumurni tui obahai keno ongui tonjakha o takhuk bisurai de brahma o kapal hinmani bo tamo kapal ba obahai ke tugui phaikha o takhuk bisurai de brahma ma tong tutui bufa tong tutui obahai ke pore na musung bo ma pore liya reng sreng na musung bo ma sreng liya baya saksalai reng nogo thangai keno khao kha silogui nogo asogui boi nugya jat khai kabui ma tongo obahai hinai no kok sai khnarikha o thangnai lukurok no obahai keno thangi soikha bo bagrani sengkrak rok thangi sogune rok ni mungkha borom ganang jiten de brahma borom ganang buddho de brahma tei bini logi rok ono khungo thangi belai no muktui bai kungtui bai khai phailek o takhu bisurai ni nikuma ongkha Bisramganj kamiam chai যতননো হাসনানি লুকুরংনো কাইসা কবংমু ও প্রেস মিট नि बिसिंतै जों मानखा दिनै खरकसा चिनि बुसानि समान चिनि जतनि खासुकसा बिसराय दे बर्मा बिनि कपालनि ब्रिमानजों ओ प्रेस मिट नि बिसिंतैनो चिनि दफानि लुकुरंनो जों साइमान होननानै बागै थाङै दङ अ जराव ब बेलाय केनो चिनि दफानि सिक्रं नुक्रं चागोनां नोंगोनां रंनि ब चुबा चुनां दङ हायनि बागै जों साइमानो सागांखा लाचिमि सिंसा सिनि समाज ससाइटिव फियाबा जों गथना गतिवि तंमानि बागै जों सानानि बागै बात दङै थाङो बिनि बुफा हयतो कुनु ना कुनु कारणे दिनि मेन्टेल हायकाबा कबरनि जों साइमानो आबनि बागै बिनि बिहि हायकाबा बिसरायनि बिनि बुमा आलका चला नावै बदिनि बिनि बुसानि मायानो सुदु पगै यागारि थांजा हायनि बागै बंनि नक नु खुंसुदु क्रৈ नक कबाय जों आमा हायरके सिगा तंनानि हाताय हायकाबा नक थाइसुदु क्रै अबहाय अवस्था तंतुतै अचराय चिनि बिसराय ब परिनानि मुचुंजागो अबहाय केनो जों तिप्रामथा ते महाराष्ट्रनि चिनि दफाना हामजामानि बिसिंतिके महाराष्ट्रनि दागि जामानि बिसिंतिके जों बरनो रुतुगे अरमान फाइका अबिनि बिसिंतै जों जतननो कायनाय जत खागनां लुकुरक जि इन्डिविजुअल जदि केबो बनो चुबानानि मुचुंगके फाइ चुबाय मानो एवं बनो महाराजानि बिसिंति महाराजानि हामजामा चुवा चुबायके जों बनो परिनानि व्यवस्थानि नानानि बागैबो जों ताबु चाइतोलाय दङ चिनर मानजाक चिनि ताखु बुद्ध चिनि मास्टार बाबु चिनि जत ताखु खागनां लुकुरक फाइ मानजाक अबहायके नां कबंनाय फाइदि चिनि दफानि चिरायरकनि कपालनि ब्रिमाननो जों बुसकाङा नुगिया तैखे जत मा फाङै तंनाय रंगबो हयतो जीवननि ककेबो साइमाया नग नुखुं खामानि यागुलो बिहि खामियाङै मानो आबनो तैनो बेसाइबो बिहिनो यागारै गुबुन बुरैनो बाय संसार खानाय बोसाबोतिनि चिन्ता खायाबा हायके वानसुक लायकेनका जोंकुन दिनो फानो चिनि दफानि बिसिङो चिनि चेराय खनाय रक अब ब्रिमान कागनानि जों आबो नुफैयो हायनि बागै अबनो नां कयनानि मुचुङो फाइदि हामिया चाया बिहिक पानङै मानो बोसाइ पानङै मानो हामियानि जरावनो बिहिकनिबो सामु बोसाइनिबो सामु तै बोसाबोतिनि नायकलानि जतनो दायित्व नावैनो नुखुं खानाय हिनि तंनाय रक नुखुं खादि तै नुखुं खाजार रकबो अबनो गसिउनादि हामियाबो चायाबो जों बिहिकनबो बोसाइ याकारिया बोसाइनो बिहिक याकारिया जै मानसाक जतै जों नग नुखुंनो जों जानजा डिउटी हायका कर्तव्यनो पालन खाइ बोसाबोति रंनो माया चावैनो जों नग नुखुङो अबहायकेनो लांमा तंसा गथालाय गोदालाय तंनायावनो वानसुकतों आं सानानै मुचुङो अबहाय चिनि ताखु बिसरायनि कपाला बिमान फायमा हाय तै कोनो चराया बिसारंनि कपाला ता फायथों अआ सानारगैनो जों दिनि नरं जतन थानो कबंना मुचुङो फायदि चिनि ताखु बिसरायनो जत खागनां लुकुरो चुबा चुरुदि चिनि दफाओ तैबो अबहाय चिरायरक तंग तंखे बरनो बो गाना गुनि नर सिमानि तंखे चुबानान बागै चाइतोला दिहुन आं कक फुचारो जतनना हामबा